धंस जाबाय जिउआ धंस रानख्रबजोब्बाय आंना मोदोमा खर'आनो नांथारा दङ बे मैनास्रि फाफ्लिया जोंफोरखौ माला हगारगोन मा खबर बियानि मोजाङै दङबा जेबो मोजाङै गैया नोंनि फिसाजोखौ बुजाय जोंफोरखौ हगारदों होननानै मानि मा साजा होबाय थानांगौ जोंखौलाय आंखौ आंनि फिसाला राहुलखौ लिंहरनो हो मानि मा एसेबां साजा होबाय थानांगौ जोंलाय माथो एसेबां दाय मावदों दे हा नोंनि फिसाजोखौ बुजाय मोजाङै दाय मावना लादों जाहाथे साजाखौथ' मोनखागोन बियानि आरो फिसा फिसौ दायबो मावाखैना नोंसोरो आंनि फिसाजोखौ नोंसोरो बुथारनो नागिरदोंमोन हा नाथाय इसोरनि अननायाव बासिनायखायसो खम साजा होदोंमोन नोंसोरो बेखौ ओंखामबो होआमोननो माथो फोरानै दोनोमोननो दा गावसोरखौ एसे साजा होनायावनो एसेबां खस्थ' मोनदों हा मालायखौबा मोनथिया नोंसोरो मोननांगौ बिदिनो साजा मोननांगौ नोंसोर बायदि मानसिया आरो होबावथों थां जोंहानि न'निफ्राय दानो थां जानो फैदों हा नोङो जोंहानि न'आव सिरि था नोङो आंनि आइखौ जानो फैदों होननानै बुंदों मा नोंनि बिखुनजोआ जुदि नोंनि बिमाखौ फैनायाव बेफोरबायदि बुङोबा नों मोजां मोनगोन नामा मोना बादो होमबालाय आंखौलाय मानोथ' बासाया नोंसाया हा नोंखौ मानो बुजाया मानो साजा होबाय थानांगौ जाखो आंहा फैसा दङ थाखा दङ डक्टरनियाव नायजाहैनांगौ आरो गब्दा आबाखौबो नोंनो खरा खालामना दोनदों थाबैनो हगारना हो जोंफोरखौ जोंनि आथिंखौ फाहामना लानांगौ जोङो नोंसोरथ' हगारबाथाय आंनि फिसाजोखौ बुथारखागोनलै आं मिथिगौ नोंसोरनि दादागिरि मा नायनो बेनि थाखायनो आयै आं बिसोरखौ बासाया मिथिगौ ना बेफोरबायदिनो खराय थाबाय थादों बिसोरो बाहायसो जुदि बिसोरनि आथिङा मोजां जानांगौ ना आंखौ नागारनाय नङा बिसोर आयै बिदि नङालै बियानि बुजायनाय नोंनि फिसाजोखौ माने बुजिया जोंनि आथिङा मोजां जाबाथाय जोंफोर अनज्लायलायना थागोन आरोहाय जेबो खालामा नोंखौ मैनास्रि नोंसोरखौ फोथायनो हायाहाय आंनि गथ'खौथ' सैमानि फिसा भिखारिनि फिसासो सानोमोन ना नोंसोरो दे दाथ' सानलाना बियानि बुजायलै नोंबो एसे बुजि मा मानसिखौ बेफोरबायदि साजा होननानै मोजां मोनदों नामा नोंसोरो आरे मानसिसो आङो सैमा नङा हगार एबारनिफ्राय बेफोरबायदि खालामला मालाबाबो जोङो अनज्लायलायना थागोन थौ आयै जोंहा साहा लोंनो थांनोसै मालपुवा बानायनि र' था नोंहा बिदिनो एसे साजा मोननांगौ नोंसोर बायदि मानसिया सैमानि जात गोजालै नोंसोरो आरो नोंबो बियानि नों जोंनि न'आव जानोसो फैदों ना हा मा न'आव जेबो मोनजायाखै नामा जोंनि न'आव जानो फैदोंदि बांद्राय बखिनाङा दे बांद्राय बखिबा खिन्थु आं दिनै बोथिसेबो ओंखाम होआ नोंसोरनो नङा मानो बेफोरबायदि मानो बुजिया नोंसोरो मोजां गोसोनि मानसिफोरा एसेबां गोबावसिमहालागै साजा होनो हायाथ' रावबो लाबो आंना मबाइला लाबो आं राहुलखौ फन खालामनि सिथा थुदो आयै मालपुवा बानायनोसै नुदोंना भिखारिनि जातफोरा माबायदि आंनि न'आव जानो फैदों आंनि न'आव दा आंनोनो होनाय नङा गावसोरासो लुन जाजोबसिगोन मालपुवा बानायनो मालपुवा बा बिसोरासो गोथाव जासिगोन आंबो जागौमोनहाय मालपुवाखौ आंनोबोथ' एसे हो नोंसोरो रायखसिफोर मालपुवा सिंग्रा गजा बेफोरजों बेसेबा साहा लोंनो लुबैदों साहा होयो मालाबा संख्रिनि लाल साहा गोजा होयो माबायदि बे मैनास्रिया एम्फौ नांना थैथों बियो एम्फौ नांना बिहामजो थु नोंबो हाथायाव आं थांनो बादों माथो आयै थांनो हाया सानैबो बिखुनजो बिहामजो थांदो आंहा बायनो गोनांबो गैथ'आ माथो आयै माबा आंहा अमा फाननाय एसे फैसा दङमोनहाय बैसागुनि नामाव नोंसोर सानैनोबो दख'ना गांसे बायना होगौमोन आङो बिदन दख'ना नांलाया दे आयै नोंनियानो फैसा गैया नोंनो नांगौ अननानै होनायफोरखौबो लाया होमबा अननानै होनाय बुस्थुफोरखौ लानांगौ बोथोराबो बारा मोजां नङा माथो आयै जेबो नङाहाय बिहामजो साथा दंखायो मबाइलखौ लायाबानो जाबाय आरो मबाइलफोरखौ लानाङा बेफोरबायदि बोथोराव सिगोन ना अबावबा गाज्रि जागोन बाजै आरो बेफोरबायदि बोथोराव लाइनबो फैनो नागिरा देलै बेनिखायनो चार्ज होलांखा नंगौ नंनाया दे बिहामजो ओंखार थांनोनो बादोंमोन आङो एसेबां लिंबाबो थाङाहाय ओंखार दे जागोन दे थांदो सानैबो ओमफ्राय मालपुवाजों साहा लोंगोबानो जाबाय आयै माबा फैनाय आङो माबाखौ मोनाखैलै नों दि दाखालि गस्ला दोनदों होनदोंमोन बेखौ मोनाखै आं फैनाय आंनो नागिरना होफैनाय दे होमबा बिहामजो ओंखार दे ओंखारनि र' बेफोरबायदिसो गोरोबना थालायनांगौ बै सानैसो आगोलावथ' आंखौ बोरैबा खालामथारोमोन
नाथाय दा एसे मोजां जाबाय माथो मानसि जानाया। नङाबाथ' बेसेबा खर' गाज्रि खालामोमोन आंखौ। बोरैदि सोलायखो? दे बिदिनो अनज्लायना थाबा बेसेदि मोजां मोनो आंनि गोसोआ। दासो गोसोफोरखौ एसे मोजां मोनग्रा जाबाय आङो। बै आगोलावथ' माने थानोनो सान्थि मोनामोन, आं असान्थि मोनबाय थायोमोन। सानैबो माबा सेया सेया खालामबाय थायोमोन, बुदरोमोन। थांसै र' ओंखारनि। मबाइलखौ गालांनि र', चार्जबो गैखाया। आरो बोथोराबो अखा फैहां फैहां, लाइन फैयाबा आरो दिगदार जागोन। हराव आरो लाइन फैयाबाथाय मबाइलनि माबाखौ नांथारगौना, टर्चखौ। चार्ज होलांना गालांसै। ओंखारहैनोसै र'। आंखौ आइ बिखुनजोआ एसेबां थुहरदोंना दख'ना बायलायना होनो नागिरदों। दायो खिन्थागोन र' रामोनदानो फन हरनानै। रामोनदायाबो बेसेबा मोजां मोनगोन। हेलौ बर'प्लास, दहाय नोङो फन खालामदोंमोन, आं खोनानानै थायाखै, माने आं खामानि मावबाय दंमोन ना। माबा जमुना, नोंनि नाम्बारखौ दिदोमा बिदोंमोनलै। मा? दिदोमा आंनि नाम्बार बिदों? मानोबा? मिथिया, जिखिजाया नाम्बारखौ बिदों आरो हरनांगौ ना हरनाङा? मानोबा बेखौ दे हरबानो जाबाय। ओमफ्राय माथो खालामदों? मोजाङै दङ ना नोङो? दङ दे आरो मोजाङैनो दंथ'यो। नोंलाय? दङ, आंबो मोजाङैनो दंथ'यो। ओंखाम जाबायना जायाखै? ओंखाम जाथ'वाखै र'। नोंलाय? आं जाबाय। मा ओंख्रि जानाय? सबायजों साम' ओमफ्राय आलु फ्राय। बा साम' होननायखाय आंसो जानो लुबैसोदोंहाय। जाबानो जाबाय ओजों मालाबा। ओमफ्राय बैसागुआलाय मोसागोन ना मोसाया नोंसोर एबारो? नै जाम्बिया सोरजोंबा रायज्लायगासिनो। मोजां मोननायफोरबा दंना गैया? सोरबा मोजां मोनगोन दे बेखौ। मोजां मोनबा बै साइस गैयै फाइस गैयैफोरा मोजां मोनगोन आरो। मिनिसोराङाबा मा नुनानै मोजां मोनदोंमोन? बोरमा बुरिया, बोरमा बुरि बायदिसो नुयो। औ दे। मालै जमुना, सोरजों रायज्लायनाय? नोंहालाय बयफ्रेन्डफोर दंना गैया? गैया आंना बयफ्रेन्ड। बेफोरबायदि जाम्बि थाबालाय सोर नोंखौ फसायगोन दे। बेनिखायनो बुङो आं नोंखौ, नोङो देलायना था होननानै देलायग्रा जादो नोङो, मिथिबाय? आं बायोलै देलायनो। होमबालाय रावबो सेंग्राया फसायनाय नङा आरो नोंखौ। थाथोलै, फसायाबाबो जेबो नङा। लेबेलथार माथो। आंलाय मोजांनि थाखायसो बुंदोंमोन। बेबिया, नों बेयाव हारसिं दंबाय दङ? हारसिं माने जमुनाजोंसो रायज्लायबाय दङमोन आङो। बाजै, जमुनाखौ देलायना थानो हो, मानो इसेबां जाम्बिबि थायो बियो? बांद्राय जाम्बिबि थाबाबो सेंग्राफोरा फसायाना। देलायालै बियो, बिदिनो सिम्पोलैनो थाखायो आगोलनिफ्रायनो। मोजां मोननायफोरलाय दंना गैया बिनियालाय? गैया। बांद्राय देलायना, बेनिखायनोथ' गोसथोनाय गैया बिनिया। बाराद्राय जाम्बिफोरखौबो फसायाहाय सेंग्राफोरा। आरो आंबो सिख्लाफोरखौ एसे देलाय जानो लुबैयो, बांद्राय सिम्पोल थाबा बोरैबा नुसैयो आंहा। मा बुंबावनो आरो। सोरबायाबा देलायनानै मोजां मोनो, सोरबायाबा सिम्पोलै थाना मोजां मोनो। ओंखाम जानोसो फैदो? ओंखाम बाजै नोंसोर जाहैग्रोथां, आं उनाव जागोन दे। उखैयाखै आंखौ। आयु, फै जेबो नङा जाफैसै। नाङा दे बाजै, दा दसे उनाव जागोन, नोंसोर जाहैग्रो। दे होमबालाय। बेबो एसे जाम्बि बायदियानो, बारा मोजाङै देलायनो रोङा। सना, ओंखाम जाया नोङो? थां जाहैदो। दसे उनाव जागोन र' आङो। नों जाबायबा? औ, जाबाय आङो। बे नोंनि एक्स जमुनाया मा एसेबो देलायनो रोङाब्रा, मा जाम्बिबि थाथारो, आं सुखुथारा। ओइ मा एक्स नङा। थेवब्लाबोथ' नोङो बेखौ लाबोनो नागिरदोंमोन ना। माखौ नुनानैदि नोङो बेखौ हाबा खालामनो नागिरदोंमोन, आसुरित मोनो आं मिनिसोरां। आं बुंदोंना मानसिया मोजांखाय लाबोनो नागिरदोंमोन होननानै। थेवब्लाबो दे, एसेबां जाम्बि दाब्लेब्ले दाला मोखांथार मानसियाबो। मानसियानो नायथाव जाखाया। थेवबो देलायबाथाय मेकआप सेकआप लाना थाबा एसे नायजाथावथाव नुगौमोन खोमा। देलायनोबो रोङा, देलायनो थिनबाबो सिम्पोलै थानानै मोजां मोनो, मा मोनोसो बुंबाय थायो। दे, गुबुनखौलाय मानोथो बुंबाय थानांगौ, गावबा गावनि गोसोसो। थेवब्लाबो आरोहाय। दिनैबा हनै सान्सआनो सान्स। दिनै आङो टिल्लुखौ ओरैबायदि बाथ्रा बुंगोन ना, टिल्लुआ जाहाथे गलिलाङो। गाबै गाबै बुंगोन आङो, आंनि बिखुनजोआ आंखौ बुदों होननानै। आरो बुनायाव रामोनदा आदाखौबो सापर्ट खालामदों होननानै बुंगोन आं। मा खालामदों टिल्लु? नायदों र' साला। दङ ओरैनो मायो। टिल्लु, गाबनाय महरनि र'। टिल्लु, आं दिनै जोबोद दुखु। मानो? आंनि बिखुनजोआ आंखौ दिनै बुदों। रामोनदायाबो बुनो होदों आंखौ। नायनि र' मा लिरो। मा? रामोनदायाबो एसेबां गाज्रि जाबाय? नोंखौ नोंनि बिखुनजोआ बुलायो? मा एसे गाज्रि बिसोरो? औ टिल्लु, आं
दा मा खालामनो आंहा जिउआव जेबो सान्थि होननायानो गैला टिलु आंहा मा जागोन नोंहाबो बे जुलिया गैला नोंनि जिउआबो सान्थि गैला आंनि जिउआबो सान्थि गैला दा मा जागोन जोंफोर सानैया आंखौ बुदों दिनै बिराद बुथारदों रामोनदायाबो फन खालामनानै बुंदों बु बेखौ होननानै भइस रेकर्ड हरदों माथो एबारो लैथोश्री गासैबो आंनिनो गोरोन्थि गोजा आं बिजुलिखौ मानो हाबा खालामनांगौ नोंखौ नागारनानै नोंखौ जुदि आङो हाबा खालामनायमोनबा जोंनि संसारा बेसेदि मोजाङै थांगौमोन आंथ' भइस रेकर्डबो हरनो हाखाया माथोखौ बुजि मोनगोन ना बेनोथ' टिल्लु नों मानो बेफोरबायदि खालामनांगौ नों गावनि जिउखौबो धंस खालामना लाबाय आंनि जिउआबो धंस जाबाय गासैबो नोंनिनो गोरोन्थि दा आंहा मा जागोन सरिलै लैथोश्री टिल्लु दाथ' नोंहाबो बिजुलिजों जेबो सोमोन्दो गैला आंखौबो रामोनदाया सैला नोङो आंखौ लांदो टिल्लु जोंफोर सानैबो मोजाङै संसार जालायनोसै नों बेफोरखौ मा बुंदों लैथोश्री नाङा दे मानसिफोरा मा सानगोन आरो नोंनियाथ' दा हौवाया दंखायोना नोंखौथ' होखारहराखैना मोजां जाफिनगोन खोमा दे रामोनदाया नाङालै टिल्लु प्लिज आंखौ अननानै नोङो बोजबना लाफिनदो आं नोंजों थांगोन आं बेयाव सान्थियै थानो हानाय नङा आंखौ बेसेबा आलाय सिलाय खालामगोन बिसोरो आंखौ लांदोलै नोङो टिल्लु प्लिज बे लैथोश्रीया मा जाखो मा आंजोंसो फैनो ओंखारलायखो आरो बे रामोनदा गुमिया मानो बेफोरबायदि जालांखो रामोनदा गुमियाथ' बिदि नङामोन बिजुलि मोना एरना होबाय थायोना बेनि थाखायनो बे लैथोश्रीखौ बुदों बिसोरो मानो बुनांगौ दिनै बेखौबो जानो हागौ लैथोश्रीया अयथासार मोनदों बिनिखायनो आंजों फैनो ओंखारदों नाथाय बिदिथ' जायाना आंलाय आरो बेखौ बोरै लाबोनो हानो माथो जेबो बुङा टिल्लु प्लिज ना आं नोंखौ दाबो जोबोद मोजां मोनो नों आंखौ बोरै बावलांनो हाखो आंखौ अननानै बजबफिनदो नों टिल्लु नाङा लैथोश्री आं नोंखौ हाबा खालामनो हानाय नङा आरो आब'मोनाबो नोंखौ लाबोनो होनाय नङा आरो नोंखौथ' रामोनदा गुमैया होखारहरथ'वाखैना आरो रामोनदा गुमैयाथ' मोजाङानो मानसिया बिजुलि मोना एरना होनायनि थाखायसो एसे बोरैबा जालांदों उनाव मोजां जागोन खोमा दे आं नोंखौ लाबोनो हानाय नङा आंखौ निमाहा होबानो जाबाय नों लैथोश्री टिल्लु नों मानो बेफोरबायदि बिसोरो आंखौ मालाबाबो अननाय नंला रामोनदायाबो गाज्रि जालांबाय प्लिज ना आंखौ बजबफिनना लादो नोङो टिल्लु प्लिज हे भगबान आं मा बुंबावनो बे लैथोश्रीखौ मानो बेफोरबायदि बुंबाय थाखो दिनै बियो दे होमबा ना लैथोश्री उनाव रायज्लायगोन आंहा खामानि दङ र' मानो बेफोरबायदि नों टिल्लु नोङो आंखौ आगोलबो थगायबाय दाबो नोङो आंखौ मानो बजबना लानो नागिराखै नोंनियाबो हिन्जावा गैला नों होखारहरबाय आरो आंखौबो हौवाया दा बुग्रा जाबाय आंहाथ' जेबो सान्थियानो गैला नों आंखौ लांबा मा जायो दे मा जाबावनो बे लैथोश्रीजोंबो दे उनाव रायज्लायगासिनो दे लैथोश्री दोनथ' आं मालाबाबो सानाखैमोन लैथोश्रीयादि आंखौ बेफोरबायदि बुंगोन होननानै लैथोश्रीया आंजों फैनो ओंखारलायदों आं आसरित मोनबायलै आब'मोनाथ' आंखौ बेसेबा रायगोन दा लैथोश्रीजों रायज्लायो होननायखौ खोनाबाथाय खिन्थानो हानाय नङा बिसोरनो रायगोन नङाबा आरो बिसोरबो अयथासार खालामबाय दङना बेनि थाखायनो बियो आंजों फैनो ओंखारबाय नङाबाथ' लैथोश्रीया बेफोरबायदि नङालै आंखौ धमकिसो होना दोन्दोंमोन बियो फन हरनांला होननानै दिनै आरो आंजोंसो फैनो ओंखारबाय लाबोनोथ' गोसो नोंखौ आं लैथोश्री नाथाय समाजा मा बुंगोन आरो आब'मोना नोंखौ लाबोनो होनाय नङा आरो नोंनिया हौवा गैयाबा बेलेग बाथ्रामोन नोंनियाबो हौवा दङना दाथ' नोंखौ हौवाया जेबो होखाराखैयानो जास्ट रायदोंल'सो बुदोंबाबो दा बिखुनजोआसो बुदों आरो बे रामोनदा गुमियाबो मा फाल्थु मोनदों बियो मानो बुनो होदों बियो बिदिखायनोथ' बियो आंजों फैनो ओंखारदों बिमानि खोथा लानानै बिनानावनि खोथा लानानै साला हिन्जाव बुग्रा बियो बिनिखायनोथ' आंजों फैनो ओंखारदों टिल्लु सिंहा लाइनाव फैदों र' बच गई है जाल में खत्म टिल्लु नोङो थारमाने लैथोश्रीखौ हाबा खालाममारगोन आरोना
नोंथ' बोरैबा स्टाइलावसो बुंदों माने फुस्लायबाय थाबा नोङो लांगोन आरोना फुस्लायबावगोन आं नोंखौ किल्लु फुस्लायबावगोन लैथोसि जानानै आरो दायो फुस्लायबावगोन ओमफ्राय लैथोसिनि वाट्सएपखौ आङो आदानो हरनोसै बारा दिन गैला गाबोन नङाबा समफोरनो होनोसै आं लैथोसिनि वाट्सएपखौ धंस' खालामनासो नागारगोन आं नोंसोरखौ आरो किल्लु नोंबो बदनाम जासिगोन आरो आदा नोंथ' लैथोसिखौ बिराद सनाबायसो मोनना लायोना आयेगा मजा बिराद मजा नांदों आं बिराद मजा थारैनो लैथोसि जानानै टिल्लुजों रायज्लायमानो हामारबाय आङो थाङै थुगै दा टिल्लुआबो एक्सेप्ट खालामसिगोन लैथोसिखौ दिनैथ' आरो बिराद चान्स मोनबावबायसो आङो आइया लैथोसिखौ खायदा खालामनानै हाथायाव लांदों दाथ' दिनै फुल चार्ज जाबाय दिनै रायज्लायनो मोननाय नंला गाबोन रायज्लायलायनोसै बे लैथोसिनियावथ' फैसा गैथ'वा सुइस बर्डखौथ' बियो गोदान बायनो हाथ'नाय नङा जोंनियावनो होफैबाय थासिगोन र' बियो माने रायज्लायबाय थानो हासिगोन आं साननैसो रायज्लायनो मोनबानो जाबाय जेखिजाया लैथोसिखौ आदानि सिगाङाव गाज्रि खालामनो मोनबानो जाबाय टिल्लुमोननि खजानाखौ खावनो हानाय मोनबा बालाखैनि बिराद लब जागासिनो आङो एकदम हर मानि सानफ्लांलाय लाङो मालाबाथ' उन्दुखौनो लाङा आङो एसेबां खजाना एसे जुदि मोननाय मोनबा एकदम जयै जयै उन्दु आरामसे जाबाय थानो हासिगौमोन जिन्दगिफोर हौवानि गोनांथियानो जानाय नङामोन खावनो हानाय मोनबा खजानाखौ चान्स लानांगोन र' मालाबा खावनो नाथाय बोरै मालायबा थाला मारिना दोनगोन न' सिङाव बोरै खावनो हागोन आङो